हाय लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टू माय मिनि ब्लग साफ्रोमखौ आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आई होप आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। आं दासान्दि फुल ब्लग भिडिअ लाबोथ'नो हानाय नङा, गोबां खामानियाव बिजि जाना दंथ'यो। बेनिफ्राय नै आङो दा फुंजानि खारखांनानै फैबाय मर्निं दायो आं प्रेक्टिस खालामहैनोसै दसे फिल्डआव। बाब्रे हाया हो गया लोगोफोर खारखांनानै दसे प्रेक्टिस खालामखांबाय। बिनिफ्राय दायो न'आव थांसै। बांद्राय गोबांबो प्रेक्टिस खालामनो हाला दिनै, मेंबाय बिरादनो। गाबोन आरो प्रेक्टिस खालामलायनोसै खावसे गोरान स्टेप। स' जायफ्रा आंनि मिनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। बेफोरबायदिनो नायलांबाय था, सापर्ट होलांबाय था। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। दिनै आं एसेयावनो फोजोबबाय, माने जोबोर मेंबाय। आं दा न'आव थांनोसै, रेस्ट लायनोसै। अके बाय बाय।